लोगो नोंखौ माथो मैया हौवा नायनो फैदोंमोननोहाय औहाय फैनायालाय फैदोंमोन ओमफ्रायलाय हौवायालाय नायनो माब्रैथोमोन मोजांमोन ना आरो सरकारि साख्रि दंना गैगोना गैयामोन नायनोलाय बिराद मोजांमोन बर' फिल्मनि एक्टराबो हास्लाबबावामोन ओमफ्राय सरकारि साख्रिथ' मावा बाट ठिकादारमोन आरोना आंथ' ठिकादार हौवाखौसो लुगैखायो नालाय होमबाथ' हाबा मोनजासिगोन माथो लोगो मोनजाया माथोहाय हाजारखि सरकारि साख्रि थायाथों मानो ठिकादार जायाथों मानो माहाजोन हौवायानो जायाथों मानो नायनो मोजाङानो जायाथों मानो आंनो नाङाहाय बिदिखौ आयु मानोसै मानो माने जाय न'खराव थांगोन बे न'खराव जिअ टावारानो नाङानो आरो रुमावथ' टावारानो थास्रायानो होमबालाय आंलाय मानोथो थांनांगौ जाखो थां हाबाखौनो जाया आं नांगौबा जायनि न'खराव जिअनि टावार नांगोन बिसोरनि न'खरावसो हाबा जागोन आं नंगौथ' आरो लोगो साननो गोनां बाथ्राथ' आरो जाय न'खराव थांगोन बिसोरनि न'खराव जुदि नेटवर्कआनो मोजां जायाबालाय बोरैथो फेसबुक नायनो दे जानो गोनां हौवाया टिभि दङथ' एलइडि गिदिरथार टिभि दङ जालायबावो टिभिखौलाय मानो नांगौ नामावल'सो टिभिखौ आङो नायनो होननानैसो अन खालामनानै दोनो खिन्थु आखाइ आरो मेगनाथ' मबाइलावसो थाङो आंना मोजांखौनो खालामबाय दे नों हाबा जायिया लोगो औ नङालाय माथो जाय न'खराव थांगोन थैजासिम थाहैगोन बिसोरनि न'खराव जुदि जिअ टावारानो नाङाबालाय आंलाय बोरै थाहैलायखोहाय नाङाहाय आंनो नांगौबा हौवाया गोरिब गुन्द्रायानो जाथों टावारफोरा मोजां थानाय जानांगौ न'फोराव जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौबो लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै गालां जाहाथे नोंथांमोननि खाथियाव जों बेबायदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थानो हायो बेनिखायनो नोंथांमोना अन्नानै लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै गालां लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव आरो नोंथांमोननि खाथियाव मोनसे गुरै खावलायनाय जाय बिथांमोना अमा राजा पार्टखौ नायबोगासिनो दङ माने अमा राजा जुलिनि पार्टखौ आरोना बिथांमोना जुदि नायबाय दङब्ला जाय बिथांमोना नायदों आरोना बिथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन अमा राजाया जुलि जानांगौना जानाङा मानोना नोंथांमोननि गोबां कमेन्टखौनो नुदों खायसेया जाजानो लुगैयो खायसेया जाजानो लुगैयाखै बेनिखायनो नोंथांमोननि सायावनो हेगारनानै होबाय औ थाबैनो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो जायनि कमेन्टआ बुरजासिन जागोन बिथांमोननि बायदिनो जोङो भिडिअखौ खालामनो नाजागोन जाय बिथांमोना अमा राजानि जुलि पार्टखौ नायाखै माने पार्ट 1 पार्ट 2 खौ नायाखै बिथांमोनाबो नायनो हागोन बिथांमोना थांनानै नायहैदो आरो माबोरै मोनखौ कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो दिनैनि थाखाय भिडिअ एसेनोसै नोंथांमोना थाबैनो कमेन्टखौ खालामनानै दोनदो आरो जाय बिथांमोननि कमेन्टआ बांसिन जागोन बिथांमोननि कमेन्ट हिसाबैसो जोङो अमा राजानि जुलिखौ खालामनानै होगोन अके थैंक यू बाय बाय आरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों भटखौ खालामनो नोंथांमोना गाबोन फुंनि 9 बाजिसिम खालामनो हागोन माने 9 AM सिम आरो 9 AM सिम जायनि कमेन्ट सेक्सनाव अमा राजानि जुलि जानांगौ बा जानाङा थागोन बिथांमोननि हिसाबै जों भिडिअखौ खालामनाय जागोन स' बाय बाय थैंक यू अल लाभ यू अल नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय